खुलुमबाय दिनै इंराजि गोदान बोसोर 2025 मायथाइ जानुवारि 1 थारिख बेखायनो आं गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ गासैनिसिमबो गोथार गोसोजों खुलुमनाय जासिबाय आसा खालामो नोंथांमोना गोदान बोसोरखौ गोसो खुसियै मोजाङै मोजां बरायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय आङो बेखौनो बुंनो सानदों बोसोर गोदान होननानै गासैबो नोंथांमोनहा बांद्राय लोंला जाला गोसो हगारसारनानै इन्जय खालामनायाबो थिग नङा मानो होनोब्ला जोङो बयबो दानि जुगाव मोनथिखागौ गाबागाव एसे सेफटिखौ खालामनानै लानांगौ मानो होनब्ला हागौमानि इन्जय खालामोब्लाबो लोंनाय जानायखौ खम खालामनानैहाय गोदान बोसोरखौ बरायनांगौ बेखौनो आं आसा खालामो जाया नङाथ' जाखायो सब जायगायावनो खोनाबाय थायो बोसोरे बेखायनो जाहाथे गाबागाव एसे गावनि हगारसारनाय बांद्राय इन्जय खालामनायखौ हमथानानै एसे बरायोब्लाबो नोंथांमोनहा गाबागाव सेफटियाव था बेखौनो आं खावलायो लोंला जाला बांद्राय गारि घरा सालायनाय साब्रेलाबायनाय मानो होनब्ला बेयो थिग नङा बोथोराबो दायो बुहुत गुसु मानो होनब्ला सोरबा सोरबा लोंनानै अभारद्राय सालायो गारिफोरखौ लामा सामा बेखौनो आं खावलायो आरो गाबागाव सानै हयै गारि घराफोरखौ एसे माबा खालामनानैहाय खेल लानानैहाय सलाय बेखौनो आं खावलायहरो नोंथांमोनाथ' मोनथिखागौ बोसोर गोदानखौ मा रोखोम बरायो बयबोथ' लोंनाय जानायजोंनो बरायो सोरबा सोरबा फेमिलियै बेरायो लोङा जायाब्लाबोथ' बरायनो हायो इन्जय खालामनो हायो बेरायनो हायो माखासे पिकनिक स्पट बेफोरावहाय थांनानै फेमिलि सुददायैनो बेरायनानै एसेबाबो नायदिंनानै फैनो हायो लोंनाय जानायजोंल'थ' बोसोर गोदानखौ बरायनाय जाया नङा होमबा बेखायनो आङो गासैखौबो खावलायहरो आंबो इन्जय लायो हय आंबो गोदान बोसोरखौ बरायो थेवब्लाबो बांद्राय बेफोरबायदिखौ आं साबजानाय मोना नालाय बेखायनो आं नोंथांमोनखौ गासैखौबो खावलायहरो आरो दायो जोंनियावथ' बुहुत गोगोम बरायदों जोंना गामिनि सेंग्राफोरा इन्जय खालामदों गामियावनो बाहेराव थाङालाबानो बिस्राफोर गामियावनो दामदों दिनैथ' बोसोर गोजामखौ 2024 बोसोर गोजामखौ मोजां मथन बिदाय खालामबाय बिथांमोनहा गामिनि सेंग्राफोर जोंनि न' खाथियावनो दामगासिनो दं दाबो दिनै थांनाय 12था मोनानि 12था गोगोम गावखादों फुरथि लादों रंजादों बेनिफ्राय गोदान बोसोरखौ बिथांमोनहा बरायबाय नै दा बिदाय होबाय मोजां मथनै दा बरायबाय दा आं बेफोरबादिनो लुबैयो आरो जेनेबा खाथि खाला रंजा जायगायावनो रंजा गोजान गोजान थांनानै लोंखाव जाखाव जेनेबा हमनानै लाबाय सरलपारायाथ' बुहुत गोजान बिदिनो लोंनानै जानानै सोरबाया अभार लोंनोसै लामायाथ' मोजां नङा आरो जायगायाबो रिजार्भ जायगा अभार लोंनानै लामा सामा मा जायो मा मायो आरो खायफा जायगायावबो खोनानाय बादियावथ' सोरबा सोरबा बुलायलायोबो होननाय खोनायो दा जाहाथे बेफोरबायदि दाजा आरो जेनेबा लोंनानै जानानै धैर्य था अभारखौ मानो लोंनो एसेखौ लों नङा होमबा नोंथांमोन एसेखौ लोंनानै रंजा फुरथि ला बांद्राय लोङोब्लाथ' बांद्राय सामलायनो हाया माथो नैबे बांद्राय लोङोब्ला गावजों गाव खोथा फंसेयाबो फंनै जालांबाय नोंनिया आंनियाव मिलायला आंनिया नोंनियाव मिलायला गनायलायनानै लानो हाला बेयावनो नांलायनाय बुलायनाया जानोसै नङा होमबा बेखायनो आं लुबैयो आरो जाहाथे रंजायोब्लाबो गोजान गोजान थांनानै बाहेरा पिकनिक स्पटफ्राव लोंनानै जाहाथे अभार लोंनानै बेफोरबायदि दाजाथों आं बेखौ खावलायो आरो लामा सामा गारि घरा सालायनाया गावबागाव खेल लानांगोन सोरबायाथ' खेल लाया बिदियावनो जालाबायो नानानथा खैफोदा बेयावनो नुजायो नङा होमबा दाजाथों आं बेखौनो खावलायो जागोनखौथ' रावबो नुवा
माब्लानि समाव जायो मबे टाइमाव जायो हरखाबैसो जायो नङा होमबा नोंथांमोन बेखायनो गावबागाव साबधान आरो लोंनाय जानाय सलायनाय गोजान गोजान थांनानै बांद्राय इदि लोंनानै जानानै सलाय खावबोनानै फैनायखौ आं साबजानाय मोना जायगायावनो रंजा जोंनि जायगानिया जेबायदि रंजादों बा दस्रानियाबो बिदिनो रंजायो नङा होमबा बिदि आरो जायगायावनो बरायनो हायो आरामसे गोसो खुसियै लोंजा एसेखौ जायगायाव लोंनानै बरायनायखौ आं जेबो साना बै बायहेरा पिकनिक स्पटफ्राव थांनानै लोंखाव जाखाव थाबायलायनो रोङै सलाय गारिखौनो थिग मथन सलायलायनो रोङै बेफोरबायदिखौ आं साबजानाय मोनालाय लोगोफोर बारा आंबो बिदि नङा बांद्राय इदि पिकनिक स्पटफोराव थांनानै इदि लोंनाय जानायखौ आंबो नङा हिसाबै आं बांद्राय साबजानाय मोना मालाबा जायो एसे एनै थेवब्लाबो अभार नङा आरो जेनेब्ला बांद्राय बेफोरबायदियाबो थिग नङाना मानो होनब्ला जिमान आंथ' ओरैबायदिसो सानो लोगोफोर जिमान पिकनिक स्पट बानायदों इमान जेनेबा जोंनि सेंग्रा सिख्लानि गुबुंले बेखौसो आं नुहुरो मानो होनब्ला दानि फरायफुनाय सेंग्रा आरो सिख्लाफ्रा बै जायगायावहाय पिकनिक स्पटआव इन्जय खालामहैयो आरो माखासे लोङै मानसियाबो लोगोफोरजों बेयावनो जेबो नङा दे खनसेखौ लोंदो होननानै बेयावनो थोनजायो आरो बेवहायनो सोरबा लोङै गथ'आबो लोंनाय जानोसै आरो लामा सामा बेफोरथ' फार्स्ट टाइम लोंनाय गथ'बाथ' नैबे सलायनो हाया बे सामलायनो हायैनि थाखाय बेफोरनो जानांगौ जानानै फैनोसै जाथाया बेखायनो आङो सानो आरो जेनेबा गाज्रि दामोन लोगोफोर आंसो सानदों आरो जेनेबा गाज्रि दामोन जिमान पिकनिक स्पट बानायदों इमान माखासे सेंग्रा सिख्लानि गुबुंलेखौ आं नुहुरदों आरो आबहावायाबो साबा जादों जेनेबा जिमान पिकनिक स्पट बेवहाय गुबुंले आबहावा जादों आरो जेनेबा नुहुरो जोङो सेंग्रा सिख्ला आड्डा बेरायहैनाय थांनाय बेफोरखौ लोंनाय जानाय गुबुंले आबहावाखौ नुनो मोनो आरो जेनेबा गाज्रि दामोन लोगोफोर आरो आंनिसो मोनदांनाय आंनिसो साननाय आरो आं गोरोन्थि जायोब्ला निमाहा हो सिगाङावनो आङो निमाहा बिबायनि बोसोर गोदाननि नोंथांमोनखौ जाहाथे माबाफोर बुंफ्लांदोंब्ला निमाहा हो आं मोजां मोना हिसाबै आं बुंबाय आरो खावलायबाय बेखायनो आं साबधान आरो नोंथांमोनहा नुदोंब्ला नैबे भिडिअखौ नुदोंब्ला अननानै लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो दाबाव मानो होनब्ला आङो दानि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव नालाय जोंनि थांखिया मा जोंनि मेन थांखिया जाहैबाय इयुन जोलैखौ जों बोरै मोजां खालामलांनो हागोन बेसो जोंनि मेन थांखिया बेखायनो जोङो माखासे फैबाय थानाय जाखांफुनाय दानि सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे मोजाङै जाजानो लुबैयो बांद्राय बेफोरबायदि पिकनिक स्पटफ्राव थांनानै लोगोफोरजों थांनानै लोंखाव जाखाव बेफोरखौ साबजानाय मोना नालाय बेखायनो आं खावलायो आरो माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायब्ला अननानै गावनि साननानै नैबे बोसोर गोदानाव आङो खावलायहरनायखौ गोरोन्थि मोनदोंब्ला नोंथांमोनहा निमाहा होनांगोन जोबनायाव आं बेखौनो खावलायनो सानो बोसोर गोदाननि 2025 जानुवारि 1 दिनैहाय नोंथांमोनखौ आं गासैखौबो फिन आरो खनसे खुलुमहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो बोसोर गोदानखौ मोजाङै मोजां बरायगोन बेखौनो आङो आसा खालामनानै आरो नोंसिनि गासै न'खर आरो गासै आंनि नायगिरि बिथांमोन गासैनिबो साननाय हास्थायनाय गोदान बोसोरजों लोगोसे गासै मिजिं गासै थांखि इसोरनि अननायाव जाफुंसारो बेखौनो आं आसा खालामनानै दिनैनि आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय 2025 वेलकाम